जोबथेसालियाव दावराव देख्रेब सारखौ बेमार खालायनायनि दायनिगिरिया सोर? बिटिआर सरकार। गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा थाम्बनेलाव थानाय बायदि बयबो बुजिखाबाय जानो हागौ बेसेबां दुखुनांथाव जोंनि हारिनि बा जोंनि बर' हारिनि थाखाय माबायदि आन्दालन खालायग्रा जायफोर आन्दालनगिरि दैदेनगिरिफ्रा माबायदि आलाय सिलाय जोबथेसालियाव बेमार जानानै थानो गोनां जादों। गिबि गिबियावनो जों बुंनांगोन जेब्ला उपेन ब्रह्मआ हारिनि थाखाय आन्दालन खालाय बेबायदि गावनि देहायाव केन्सार बेमार जानानै थैनो गोनां जादों बेसेबां दुखुनांथाव। आरो जों दिनै बुंनांगोन जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव दार'नाव सारा आलाय सिलाय जोबथेसालियाव जोहोलावफ्रा दिनै जोबथेसालियावनो आलाय सिलाय थानो गोनां जादों। गिबि गिबियावनो जों बुंनांगोन जोंनि बर' हारिनि बिफा उपेन ब्रह्मआ जेब्ला केन्सार बेमार जानानै हारिनि गेजेराव थैनानै थांदों बेबायदि समाव दावराव देख्रेब सारा जेरैबायदि उपेन ब्रह्मनि केन्सार बेमार जानाय समाव बिथाङा लोगोसे थाफानानै बिथांनि माखासे देहानि आबदाल लानाय दावराव देख्रेब सारा बै समाव उपेन ब्रह्मजों समान समान खस्थ' लाबोदोंमोन। दिनैनि समाव बर' हारिखौ सोरबा राजनितिक गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा नासयनो लादों। गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिखौ सोबख'नो माखासे आवगायबोदों। बेबायदि समाव हारिनि थाखाय माखासे खोथा बाथ्रा बुंबोदों आरो आगोमा जिउखौ आगोमा गावनि न'खरनि गथ' गथायखौ लानानै हारिनि थाखाय माथो होबोदों। बेबायदि समाव दिनै बिथांखौ जोबथेसालियाव दोननानै बिथांनि देहाखौ दिनै बेमारजों दिनै नाख्रेबनानै दोनदों। उपेन ब्रह्मनि माखासे सोमावसारनायनि गियानखौ लानानै बा उपेन ब्रह्मनि माखासे गियान होलांनायखौ लानानै जों दिनैसिमबो बर' हारिया थांनानै दं। बेबायदि समाव उपेन ब्रह्मखौ जेब्ला केन्सार बेमार जानाय समाव जाय मानसिया आबदाल लादोंमोन बे बिथाङा दिनै हारिनि दिनै माखासे गेजेराव खोथा बुंग्रा जौगालांनाय बर' हारिखौ सोबख'नानै दोननाय हारिखौ दिनै आवगायलांनो थाखाय दिनै माखासे आवगायलांबाय थानाय समाव बिथांखौ नायनो हायै दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोबथेसालियाव दोननानै दावराव देख्रेब सारखौ देहानि माखासे देहायाव लोरजिया बेमारखौ सोनानै होनानै बेसेबां गोजोननाय मोनखो। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसि सरकारखौ सालायदोंमोन बेबायदि समाव बर' हारिनि गेजेराव आन्दालनकारिफोरा साबैसे जोबथेसालियाव थानांदों साबैसे जोबथेसालियाव थानानै बेमार सेमार जानानै बेबायदि दावराव देख्रेब बायदि थानो गोनां जादों जोंथ' नुवाखै। जेब्ला आन्दालनकारिफोरनि सायाव हाग्रामा महिलारिया बुंदोंसो माखासे सरकारनि सायाव बिथांमोना मानि थाखाय सोमावसारदों बिथांमोनजों थाबैनो सरकारा सावरायनांगौ होननानै बाथ्रा बुंबोदोंमोन। दिनैनि समाव जों नुदों बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाय दिनै हारिनि थाखाय दिनै खोथा बाथ्रा बुंबोग्रा बिथांमोना मानि थाखाय आन्दालन खालायदों बिथांमोनजों सरकारा सावरायनांगौ होननानै दिनै सरकारनि दैदेनगिरिफ्रा दिनै रावबो दिनै सरकारखौ खावलाया। बिथांमोना मानि थाखाय आन्दालन खालायदों बिथांमोना मानि थाखाय हारिनि थाखाय दिनै माखासे सरकारनि सायाव खोथा बुंदों बेफोरनि सायाव सरकारा थाबैनो सावरायनांगौ थाबैनो जिरायनांगौ होननानै दिनैसिमबो जों बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनाखै। जों बुंनांगोन बै समजों दिनैनि समजों बेसेबां डिफारेन्स। जेब्ला हाग्रामा महिलारिया आन्दालनकारिफोरनि सायाव सरकारखौ बुङो बा खावलायोमोन मानो थाखाय बिसोरो आन्दालन खालायदों मानो थाखाय दिनै सरकारनि सायाव खुद्रिदों बिथांमोनजों सावरायनांगौ होननानै सरकारनि सायाव माखासे मेसेजखौ होयोमोन। दिनैनि जायफोर बिटिआर सरकारनि गादियाव दं बिथांमोना दिनै सोर आन्दालनकारि सोर हारिनि थाखाय दिनै सरकारनि सायाव खुद्रिदों बिथांमोनजों सावरायनांगौ होननानै दिनैनि बे गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा फंसेबो माथो होआ। जोंथ' नुयो बिथांमोननि खुगानिफ्राय बिथांमोनखौ साजायनानै हमनांगौ बिथांमोनखौ दावराव देख्रेब सारमोन बायदि जाय दिनै जोंनि बिटिआर सरकारनि बा इउपिपिएल सरकारखौ जाय मानसिफ्रा माखासे खोथा दान्थे बोथे बुंग्रा बिथांमोनखौ माब्रै साजायनानै जोबथेसालियाव दोननो हागोन। आरो इलेक्सननि सिगां सिगां खोनानो मोननाय बायदिब्ला इलेक्सननि सिगां सिगां माखासे जायफोर इउपिपिएल सरकारखौ खोथा बुंग्रा माखासे सरकारनि सायाव खोथा बुंग्रा बिथांमोनखौ इलेक्सननि सिगां सिगां जोबथेसालियाव दोननो थाखाय माखासे डाटा खालायदों होननानै जों खोनानो मोनो। जाय बिथांमोना गावसिनि माखासे सरकार सालायनायाव गावसोरनि माखासे नार्भास गावसिनि दुर्बलताखौ दिनै नुनानै बिथांमोना मा आइडियाजों
माखासे बिथांमोनखौ माखासे आइडिया खालायनानै जोबथेसालियाव दोननो हागोन, माबोरै बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोननानै गावसोरो गादियाव जिरायबाय थानो मोनगोन, नैबे माखासे बिथांमोननि माखासे गोसोआव बेबायदि गाज्रि गोसोखौ जों खोनानो मोनो। लोगोसे जों दिनै बुंनांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव जेब्ला गिबिसिन उपेन ब्रह्मआ केन्सार बेमार जानानै थैनो गोनां जादों, बेबायदि समाव दावराव देख्रेब सारा गावनि आखाइजों गावनि मेगनजों जेरैबायदि गावनि गोसो गोरबोजों जेरैबायदि आबदाल लादोंमोन, जेब्ला उपेन ब्रह्मआ केन्सार बेमार जानाय समाव बेबायदि आबदाल लाग्रा दैदेनगिरिखौ जों दिनैनि समाव सिबिनो रोङाब्ला, दिनैनि समाव जों दिनै दावराव देख्रेब सारखौ जों दिनै बयबो सोरबा इउपिपिएलआव थानाय दैदेनगिरियानो जा, सोरबा बिपिएफ दोलोआव थानायानो जा, जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै दावराव देख्रेब सारखौ दिनैनि समाव जों दिनै सिबिनो रोङाब्ला बेनिफ्राय देरसिन जोंहा दुखु मा दं? बेखौनो जों दिनै बुंनांगोन। जाय मानसिया उपेन ब्रह्मनि लोगोसे बेमार जानाय समाव एखे लोगो फाहामसालियाव खस्थ' लाफानाय बे दैदेनगिरिया दिनैनि समाव बर' हारिनि थाखाय दिनै जोबथेसालियाव आलाय सिलाय बेमार जानानै दं। जोबथारनायाव फोरमायो जोंनि बर' हारिनि गेजेराव उपेन ब्रह्मनि गियान माखासे सोलोंथाइखौ लानानै बुहुमनि गेजेराव बर' हारिया दिनै थांनानै दं। दार'नाव सारनि सोमावसारनायखौ लानानै जोंनि बर' हारिया बुहुमनि गेजेराव दिनै थांनानै दं। दावराव देख्रेब सारमोननि, सानसुमा खुंगुरमोननि सोमावसारनायाव बर' हारिया दिनैनि समाव थांनानै दं। बेबायदि समाव दिनै सोरबा बिटिआर सरकारनि जायफोर सरकार दं बिथांमोना दिनैनि समाव सोरबा दार'नाव सार, सोरबा दावराव देख्रेब सार, बिथांमोनखौ दिनैनि समाव फंसेबो जुदि बिथांमोनखौ सिबिनो रोङाब्ला, सोरबा सानसुमा खुंगुर सारमोनखौ दिनै सिबिनो रोङाब्ला, जोंनि बर' हारियाव बोरै सिबिनो रोङाब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्रै उपेन ब्रह्मनि गियाननो सोरबा दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि गियान आखुखौ बयबो सोमावसारनायखौ दिनै गोसो गोरबोआव बजबनानै दिनै खौसे जानांगौ होननानै बुंदों। नाथाय बेबायदि खौसे जानांगौनि माखासे थुख्रा थुख्रा खालायग्रा जाहैबाय बिटिआर सरकारनि गादियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ जों दिनै बिथांमोननि दारै बर' हारिनि खौसेया थुख्रा थुख्रा जादों होननानै जों दिनै बुंबाबो जोंहा दिनै खुनु लस गैया। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव आं आखाइ खबजोबनानै बयनावबो गोरोन्थिनि सायाव आं निमाहा बिनानै बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों।